하이너 하이뚜부이 파유까 딱콕 먹을 대브로만이 수작 사열이 뭉 사부 능어러 바야브럭 어 채널 바이너러 그달리 정나무 숨케 dakti subscribe खालायदो साबो नोंगरो गाना बाजावै आनो कक सिंपेक दंफाय नों साबो आनि बोखा सबन ना आनि बोखाथाय साया आंनो कुबै सिनिया लांमा खेमो दुख खुइपुं कजाया लुकु कक रुजु चावै मोसांया मनाय हिम गोरों लामा दै हिमया सामथायनो गिरि जागै मनाय कक गोरों पुथिया जाया बुसुनो गिरि जागै निनि कक थाइसिया आनि रां खकबा देशो सुबुरै हायुं मोजांथों आनि बोखानि कक न उबै नों खोदाखना नबा आनि कक थायो नों बुसि रुगदि बेरा लाबुरै दुगलाम लामनै या फांपम रुई बुसुक तुइलुवै लुकोबाय थारि जागनो आबो नों गदा गसि मायानि गोनां माया बुसिवो बोखा सबन बायबनो कबलु तामो साया उइ तंनाय आसोक नाखाराय बांनाय ता किसा गाना फायदि ताइसा मायानि सिंदि